हाबाफारिखौ बानजाय आफाद दानानै होनाय मोनजाथाव जोंनि बर' समाजनि आफादगिरि गाम'सि बिजेन बसुमतारी आदा, बेजों लोगोसे जोंहा बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनिनो बाथौ गुरु, लोगोसे जोंनि बर' समाजनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि आदा बिदुद नार्जारी, बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनिनो आगु समनि गोबाव बोसोर बे बाथौ गौथुमखौ जिल्ला आरो बियाब दैदेनबोनाय आदा मेघनाथ नार्जारी, बेवहायनो जिरायनो हानाय जोंनिनो बे बाथौनिनो गोगोम बिहाव लानानै हाबा मावनाय सानसुला बसुमतारी, बेजों लोगोसे जोंहा जोंनिनो बाथौ गुरु आदा लखिराम बसुमतारी, बेजों लोगोसे जोंहा बर' समाजनिनो हाबा मावनाय आरो जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारि आदा मण्डल, ना मोजांखौ गनायबाय दे, बेवहायनो बाहागो लानो हानाय धरनिधर बसुमतारी आदा, बेजों लोगोसे जोंहा जोंनिनो बे गौथुमनिनो बिबानगिरि मानजाथाव धीरेन मुसाहारि, लोगोसे जोंहा बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंनिनो मोनसे समनि बिराद खस्थ' लानानै जोंनि बे बाथौखौ दैदेनबोनाय आदा सुरसिं बसुमतारी, बेजों लोगोसे जोंनिनो बाथौ गुरु मानिजाथाव जगत बसुमतारी, आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंनि बे बियाबनिनो मानिजाथाव गोजौ नेहाथारि प्रेमलाल मुसाहारि, लोगोसे लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि राजेश नार्जारी, आरो बेवहाय जोंनि बाहागो लानायाव गुबुन गुबुन जोंनि ओनसोलनि बा गावबागाव गामियाव जोंहा माइनाव आफाद, लाइमोन आफाद आरो रायजोनि गिलिरथार बिबान मावनानै जोंनि बे बाथौ धोरोमखौ रुजुनबोनाय मानिजाथाव थानदों नोंथांमोन। दा दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ दैदेननो थाखाय आङो जोंनिनो गाहाय नेहाथारि सरलकान्त नार्जारीखौ आङो बे सावराय जथुमखौ दैदेननो थाखाय खावलायनाय जाहैबाय। बयनिसिमबो खुलुमग्रोनाय जाहैबाय। दिनैनि जोंनि क'क्राझार ओनसोलनि दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरसालि जथुम्मा, लोगोसे गोथार बाथौ सानजानि आरो खेराइ फोरबो, बे गोथार बे हाबाफारिनि फुंनि हाबाफारिखौ फोजोबनानै नैबेया सानदैमोन मेलाव ज' जानाय नुगासिनो हानाय जोंनि आनसलिक कमिटिनिनो बोसोनगिरि जानाय बिथांमोन,